IPFT বদলবাই সংজাজা খুমলং হাতিও জরা খাজাইয়া সালনি জবাও ককথুমনাই রকনি পান্ডা খ্লাইজাখা পান্ডাও তংবাইয়া সিমনা বিধানসভা কেন্দ্র IPFT ni MLA বিশ্বকেতো দেবরমানক খবই কুবুন আদং রক খুরসাথাই কেলাইও থানাই 6 জানুয়ারিনি সিমি ত্রিপুরাল্যান্ড CAA NRC no tui jora khajagyani bagai khumulungo achuk jobao ongkhlaimani IPFT motha fia thanai salkisa sukang ADC ni CEM Radhacharan Deborma GMP ni Ojama Jitendra Chaudhary kokthum pandao CAA NRC tai khumulung laharo jobao achukmani no tui IPFT bodolno sejaoi kok siljaoi kok samani no firokmung rukha kokthumnai rokni bisingtui IPFT ni MLA বিশ্বকেতো দেববর্মা কোকনারক থানি শাখা হাস্তেও IPFT হাবাং ফাইফুরনি সিমি দফানি হামগ্রানি বাগৈ সামুংখলাই দङो ত্রিপুরাল্যান্ড সানমুংनो कारिब ADC আমচাयो खबजांनाय लुकुरकनि हामग्रानि बागै वानसुगै ADC no बेबाक फासिंति फान बक्सिंनानि बागैबो चाइटुगै दङो हनि शाखा बाय जों दिनै 11 दिन रमै जोंनि खुमुलुंगो स्ट्रिं डेमनस्ट्रेशन खालाय दङ कन्टिनिउ चलै दङ जोंनि नाहारमुं ত্রিপুরাল্যান্ড the Tripura Citizenship Amendment Act चालू तांथुं the NRC no dakti ke Tripura चालू उंथुं amono जों नायो इंकै जों नुखा जे कयदिन सिगांगो जोंनि ADC नि दाबुकनि बर्तमाननि गरम गोनां CEM Radhacharan Deborma ते GMP ni Adong Ten Chaudhary te Norej Jomatia borok press meet khlaiui chini asukmano sejaui kok samani rok जों नुजाखा दिनै press meet ni bising आं अमनो सानानि मुचुंगो जे IPFT no norok hino Tripuraland sano NRC tubdi CAA bill no oppose khlai damni bagai khumulungo asukna nang norok ba Delhi ro sesangai khlaimano omahai kok siljamu ro जों सानानि मुचुंगो थांनाय नभेम्बर 28 तारिखआव जों आगरतलानि सिमी त्रिपुरानि सिमी जों प्राय 450 থেকে 500 बरफ थाङै दिल्लीयाव थाङै दिनै CAA नि बिरुद्धे जों अमहाय स्ट्रिं डेमनस्ट्रेशन एखौ जों आरो स्लोगान लाइजाक नामा बरफ हयतो याफानो बिमानना आबुन बाथुर अमहाय कौ सिजाबो जाखा कक दा कक अमबोसै जे जोंनि IPFT सं जों 2018 सालाव गभर्नमेन्टनि खायमान यागुल जों स्राय के जोंनि दफानि बागै सामखलाय दङ बरक CMP थुं ते अन्नान्नो गोबां राजनीतिक बदल दङ जे ADC no पावार गोबां रिनानि बागै बक्समानि ADC no जों अलरेडि पावार रिनानि बागै जोंनि मेमोरेन्डाम सौजा जोंनि दाबिनाय सिगाङाव 3 तारिखआव जों गुवाहाटीयाव कमिटि बागै पार्लामेन्टारि स्टेन्डिं कमिटि फाइजाक जोंनि ADC no गोबां मा फानसिमिया जों जागा ADC no दाबु जेहेतु इलेक्टेड 28 जना मेम्बार दङ आजारा जों दाबु 50 जना खालायनाय आमर जतन जोंनि राज्य सरकार त्रिपुरा गभर्नमेन्ट नि बिसिङै केबिनेट पास खाय आगय रखजाक जतन गोबां मा जोंनि ADC no दाबु फान बक्स गिनजांनाय आगि जोंनि ADC o दामनाय कुनु प्लानिंग बोर्ड of Kajagia, the planning board of was ADC abang Kaidani Omahay amendment of Zangai article 125 amendment Nibak Sungitongo, the amendment of Chini ADC village council our TTA ADC Tomoni double territorial council and I hand of Kabangmari Jangai Doctor total 43 catalyst doctor sumo rijaknai ADC no omahay keno sini kumumani bagi je samu abosuni IPFT ni bisingi khaijagi tongo gai sini hani jengto agi tabuk hani meter rongkai jeng hani meter kaitam khlaijana SDM ni madhyame SDM ni bisingi jeng harok hani paper land meter jeng solve khlaijaga या जोंनि एमेन्डमेन्ट गोदाननि बिसिंथि 125 एमेन्डमेन्टनि बिसिंथि जों ADC नबो पावार रिजार्भनाय जे लेन्ड ADC आमसे जे हा दंमानि जे जागा दंमानि आबो जतनो ADC हाबांनो नायनाय आबो जेसा सरकारखौ नोंथुं दिनै फुड अर्बान डेभलपमेन्ट मिनिसिपेल
aborok jotto edisine yago ya phajaknai kauma haikeno chini tofano jung sungni bagi diruk diruk agugui tongo tirpalan sano thikno kauma bo tirpalan manani phaising diruk diruk no agugui tongmani tongmano khlayo tebo khlayo angkai adino jungno tebo koksil jaga je norok asungno citizenship amendment act no jajagya hangkai assembly o cabinet pass khaitubdi chini 16 jona MLA tongo মানিক সরকার সহ বরক যতন সিটিজেনশিপ এমেন্ডমেন্ট অ্যাক্ট ন অপোজ খাইনাই নরক বিধানসভাও তুবুদি जों আবনো সাপোর্ট খাইনাই বিজেপি নিব 10 জন আতিপ্রাসা এমএলএ দङ বরক ব সিটিজেনশিপ এমেন্ডমেন্ট অ্যাক্ট ন সাজাগিয়া আইপিএফ টি সঙ্গ সাজাগিয়া খাই দাবুক ট্রাইবেল ওয়েলফেয়ার মিনিস্টার দङ रेभिनिउ मिनिस्टार दङ तुबुदी बिल जों सापোर्ट खाइनायनि आदिनो बरम गोनां जितेन चौधुरी साका आं अमनो सोंनानै मुजुङोबनो जे नों आसु बसर मन्त्रित्व जाखा एमपि इंखा नों अमतो सायमाना नांगौ जे सिसापानो आइन যত सायमाना निको जे आइन अनेक कतर बात हुई संविधान याबा नों जे दिनी के कक्साइ सिटिजनशिप एमेंडमेंट एक्ट नो अपोज खालायै केराला ओ दाबु केराला सरकार सिटिजनशिप एमेंडमेंट एक्ट नो आजागा चालु खायनानि रिलिया अब हंकाय पुरापुरी दामहिनाय सिया देहिनाय ना ताताल साव देहिनाय बेलायखेनो वानामा सिंचाकक कारण भारतनि संविधान 7 शिड्यूल लो स्राय स्रायकै सिजाक दङ जे 7 शिड्यूल यूनियन लिस्ट संविधान दङ जे यूनियन लिस्ट स्टेट लिस्ट कनकारेंट लिस्ट यूनियन लिस्ट तामो तामो दङ के स्राय स्रायकै 17 नम्बर यूनियन लिस्ट नि भारतनि संविधान 7 शिड्यूल यूनियन लिस्ट सिटिजनशिप नि कक सिजेतु सिटिजनशिप नि कक स्राय स्रायकै अब यूनियन से खाइमाननाय अब स्टेट सं खाइमाया सिटिजनशिप नि बेपार सिटिजनशिप अलरेडी सिटिजनशिप एमेंडमेंट एक्ट पास थंगै थांजाक प्रेसिडेंट सय रिजार्ट गभर्नमेंट नोटिफिकेशन का रिजार्ट आजागा नों स्टेट तामो खाइमाननायबा बरक साव नरक तुबु दिनै केराला गभर्नमेंट केराला वो मेजोरिटी दङ केराला गभर्नमेंट को नो बरक टोटली बात करिका केराला सिटिजनशिप एमेंडमेंट एक्ट चालु मुलिया যদি চালু না মুলিয়া দিनै कमना आं बयजोबान खालायगोन चालु मुलिया केराला दामनि बागै सुप्रीम कोर्ट केस खिन्जा नांगौ केराला गभर्नमेंट दिनै एमएलए गोबांमा दङ नों अपोज खालायो नों बिल टु बि आबो उंनि माया आमफ्रि हाय कारण नों यूनियन लिस्ट नि ककनो नों बाध्य आबो संविधान से सावो जों साया आबो नों यूनियन लिस्ट न नों स्टेट लिस्ट कोनो दिन चेंज खालायमानया जेमन जीएसटी सिगाङाव जीएसटी बिल दंखा नों जुदि त्रिपुरा गभर्नमेंट आबो नरक सीपीएम सरकार त्रिपुरा हास्ते चालुगै दं नों जीएसटी बातिल खालायमानया कारण आबो यूनियन लिस्ट नि आन्दार अमो हायनो कनकारेंट लिस्ट को जुदि न स्टेट नि गाइसा खुसियो पुलिस नि पेपर गोबां मेटार र जुदि यूनियन सं जुदि चेंज खायसिका एमेंडमेंट खालायखिका नों आजागा स्टेट सं कुनु खालायना करे दे नों दिनै अजागा वेस्ट बेंगल को नरक नुगैमानना तृणमूल कांग्रेस आजागा क्षमता चालु गंनिनो जतन सोलाय एमएलए गोबांमा आजागा चिरिखंना नांगेबदे लामा फायो कारण नोंनि एमएलए संनो अजागा चालु खालायमांलाखिनि आबो बन्द खायरिखा बुटा बुटि खालायाखै बन्द खालायरिखै चालु खालायमांला खामु किन्तु जतन सायमानो आइन जतन सायमानो कारण यूनियन लिस्ट नों बात दिबै कुनु खालायनानै दिनै दिनै नों अजागा 2018 जरा 2018 नि मार्च जरा दर अजागा आबो तो दर खालायमान खामु नों दिनै खरक नैसे आईपीएफ नि एमएलए बाहि कैबिनेट पास दिने नों सायमाना नांगले नों खरकसा मन्त्रि इंगै थांजा खरकसा एमपि थांजा ए बरम गोनां आजागा गोबांमा बर दं मन्त्रि दे बरखौ दं आसु बसर एक्सपीरियंस उदान न आपनि हेके बाहि जे कैबिनेट खरक नैसे जतै जिनि तिब्रासा हामक्राय मन्त्रि बाय हानि मन्त्रि खरकनि बेले जों बाहि कैबिनेट पास कम मेजॉरिटी नांगौ डेमोक्रेसी मेजॉरिटी से आसल कक साव बेनो रक्तिनि अम हाके पाब्लिक न त्रिपुरानि जनगण न आम हाके राजनीति खालाय दाथकायसिनि बे अनेक ओंखा जों नुकजाक 2016-17 नरक सिटिजनशिप एमेंडमेंट नि एगेंस्ट नंखरजाकनि सामानि दिनाव खानाव नरक भारतनि कम्युनिस्ट पार्टी मार्क्स पार्टी कम्युनिस्ट पार्टी से जतन सोलाय सिटिजनशिप एमेंडमेंट
बिलनो साजागिया उंगै आन्दोलन खालायो हिनि आदिनो कक सामार मुखा बेनाखायनो लासिमाय सिंसा आमति हाइ कक कासारि कारण चिन्थानि प्रमाण दंगो नरक आगियो ताम खाइलांका आमथानि प्रमाण दंगो जे 2012 सालो दा डेली स्टार हिनि काइसे न्यूज़पेपर न्यूज़ नंखरो आ न्यूज़ पेपर स्राय स्रायके सिजाक दंगो जे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नामै दाक्ति दाक्ति खायै बांलादेश नि फाइनाय रिफ्यूजी रकनो सिटिजेनशिप दिनानि उंथंनि आफुरु मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी नि जनरल सेक्रेटारि के प्रकाश कारात नि चिठी दंगो आनि थानि नरनो बरिनाय प्रकाश कारात नि चिठी स्राय स्रायके आदि डेली स्टार न्यूज़ कय तारिख 11 सेप्टेम्बर 2012 अ न्यूज़ पेपर अमहायके काथा जे बरक चिठी रिजाक साबनो आफुरु मनमोहन सिंह जेफुर प्रधानमंत्री आफुरु बरक आर्ज खायो है के अपील खालायजाक जे बांग्लादेश नि विशेष खायो और स्राय स्राय के सिजाक दङ बांग्लादेश नि रिफ्यूजी फाइनारो बेलायखिनो कष्ट मानि दंखा बरकनो अ जागा तंनानि जागारिनानि बागै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नि बिसिं दिखाय बरकनो सिटिजेनशिप दिनानि उंथं नि बरक apil haizda government ngai norok bini tam sananai nongni gণমন্ত্রী পরিষদটি অমনি বিরুদ্ধে কোন কক্ষে যে সারাক নবা নরক মেলার মাত বাই দাগে হজাকা অমম সাইদি আমদিম দিকে সাইদি কোনো কিছু সাইমে এতদি হাইনো সাগাকাই বেলাইখিনো রাজনীতি সি নক কিন্তু আং গসিউ নরক বেলাইখিনো রাজনীতি গ্রং নরক এক্সপেরিয়েন্স উলা চিনি সিনা जों কোনো রাজনীতি খাইজা গিয়া আগিনি সিমি চিন খাইয়াপানো কুবিকংলে जों सावि मानो आबुसे आसलखौ जों कुबिकक सावि थानाय दा आगिबो सावो दाउबो सानाय उलबो सावि ने नरक कुबिकक सादिदा नरक खालायरा एके खालायरा गया नरक बिरुदे साराय एके साराय गया सादि जों बाय फायदि नांखांगाय नरक चिन तिप्रासा मथांगान बागै तिप्रालेन्द नरक हामजागे ना हामजाया नरक आबो नंनि जे सानमानि मुर पावार आबो जों रिनानि थुङि दङ नरकनि थानि गोबांमा लेटार सफायजाक त्रिपुरा स्टेट गभर्नमेन्टनि थानि लेटार सफायजाक आगियावनो कायसा लेटार बनरक उत्तर रहरिया कारण आ लेटार न तामिनाय स्टेट गभर्नमेन्ट न थुयै नारगै दन्दियो धामा चापारिबै जिनि तिप्रासानि हामख्रायनि बागै बरफ सामनो खायना दिया ताक जों सरकार आसुगो हिनिसे अल लेटार रक आगि रक रखजा नरक माइने दे दांग रिप्लाइ करिनियाखै जों ताबो जिनि 125 एमेन्डमेन्ट तो जों दावै दं ओंखाय जों त्रिपुरानि तिप्रासार दं आमनो साननानै मुसुंगो जे जों फाइमानि बागैनो दिनै अ एमेन्डमेन्ट रक तिप्रासारनो जे पावार रिनानि एडिशनल जे क्षमता रिनानि हिमार आबो दाउ गोरों सामु चलिउ दङ अ हास्तेनि गोबांमा रिजनल पार्टी एकेबा आन्चलिक पार्टीखौ आमनो सानो बेसों आमनो दुइनो गोरों आगुगै दङ जिनि तिप्रालेन्डनि ककनबो जों सुदु अ जागासिमिया जों दिल्ली थाङै सावि दङ कारण दिल्ली से तिप्रालेन्ड रिवि मानु गाबोन बागैनो जों बिसि बुरुम न दिल्ली थाङै आबो सुदु इलेक्शन थाइका इलेक्शन गाना गैसिरि खामा हैया जों इलेक्शन कुरिफुरबो सिरिगो इलेक्शन तंफुरबो सिरिगो सिनि दखाना मथांनानि बागै जों सुदु इलेक्शन सिमि नायसिगै दंया फिया नरक दिनै इलेक्शन गाना हाइको गोसोगांगो एडिसि इलेक्शन फाइदों 2020 आमनो नाहारि नरक पाब्लिक न अम हाइके भुल हाइके बा थकाय आमति बार्ता तारिदि हाइके जिनि पाब्लिक तेबिसो 70 बছर मैसिन पाब्लिक बेलायखिनो जों जाका अ राजनीति हिनि जों दाबो राजनीति सिमिया जिनि दखाना मथांनानि बागै जों सावमा खायने गुबै सामा खायनाय दे प्रमाण सह जेकुनु कागज याकै जों ककमा सानाय कारण साबक गाहाम साबा हामिया जों गाहामकै सायमानना नांनाय दाबो जखन ससियेल मिडियानि जुग अ जुगो अम हाइके नरक प्रेस मिट खालायाखै आमते हाइके कक साया दंखांकै जानाय कारण त्रिपुरानि पाब्लिक दाबो यथेष्ट शिखा बेबसकांगो तेबो नरकनि अमते हाइ तमुं जामुरक आबो तेबो इतिहास जों नायमाननाय जे ताम खायलांका नरक तिप्रासानि बागै कारण तिप्रासानि बागै नरक हाजार एडिसियोबो गुबुननि दखानि बर दाखा ओंखाय उद्बास्त आगमन जाय साबो भूमिका साबो रिफ्यूजिरनो नारना बागै अम हाइके जों दिनै एडिसियो आन्दोलन खायदों हाइके साबो आन्दोलन खालायगा आबो जतन इतिहास गावा है हिमाहाय आबो इतिहास जतन कक साबो अतीतनि बागैनो जों दा बर्तमानो अमति हाइगै दङ अतीतिय नरक जुदि सामं गाहाम खालायगा हाय दिनै बर्तमानो नरक केबो बरक खामजागिया अम हाइगला खामु नरक बरक गाहाम न हाइबानो राजनीति खालाय नरक दिनै अम हाइ खालाय कक सावि मा दङ आमो बेलायखिनो जाया जों दिनै बर्तमानबो जुदि नरक हाइकेनो सामं खालाय दंखाय दिनै भबिष्यत बेलाय हामयांनाय आबोनि बागैनो
চিনি মুসুক মুসা রকনি কখনো ওয়ানসুগি চিনি IPFTO মানংখরকা কারণ ও জায়গাও নরকনো তনিখাঙ্কাই নরক ত্রিপ্রাসা রকনো সর্বনাশ সারাতে কোনো খাইগ্লাক নরক শুধু স্কুল বিল্ডিং মার্কেট টাঙ্গেরিকা বিল্ডিং টাঙ্গেরিকা आं बाय सिमी चिनि टिप्रासा मोथांदोगिया चिनि टिप्रासा मोथांजागना निके काइसनो लामा दंसियो आबो बे टिप्रालेन आबो सारा चिनि टिप्रासा मोथांजागिया टिप्रालेन सान्तानि जों कुनु धर्म कुनु जातिनि बिरुद्धैया चिनि अस्तित्व रक्षा खालायनानै अ नाहारमंगो नाहारिनो जों आसुलाय दङ अजादा जे बदिनो थाखनो सायमाइया जोङो होम मिनिस्टार बिंखा हयतो दिनि चिनि NC सार सं दिल्लीयाव थानाय दिल्लीयाव थांनाय होम मिनिस्टार मालायनाय बक्स सालायनाय बे जों 20 तारिखआव थांनि दङ पार्लामेन्टनि स्टेन्डिं कमिटि बाय आर्टिकल 125 एमेन्डमेन्ट आबो गेलेनाय ओमफ्राय बुजिथाय खालायो जत टिप्रा हास्टिन जत लुकुरखौनो आं बयनि मुसुङो जे उस्ताम सायमेयापनो इसिसा जोंनि जे भारतनि संबिधान जों बिदिनो सायमानानै नांगौ चिकेन मानैनो जों सायमानानै नांगौ हायनो राजनीति खालायनि कक सावैरिखा जनगणनि गोसोखांगो राजनीति खायजाति सिनि बागै गेले आबो गेलायनो जोंनि दफानि बागै काइसा स्लाइ बुंनाय जों गोसोखांगो अमरकनो खिबिवै बरकनो जों गयनाय नरक आंनि पाब्लिकनो दा थकसिगि कारण नरक जे सावै दंमानि आमरक आबो कखनो उमाया कारण इउनियन लिस्ट कनकारेन्ट लिस्ट स्टेट लिस्ट आमनो नरक किसा परिदि एंकै सायना चिनि दलनि अमनो दंनाय जे दाबुतो अटु मागना बाकमारक बन्द जों नुगै दङ नक खरसा नकनो सात गोनां बिल्डिं दाङरि दङ आ जागाबो बोसो केलेंकारिनि जों दागोनो संसङै फटो सप्लाइका तलाव दालायगिरि बन्द इसावि दङ बिल्डिं महायरगनो ससियेल मिडिया रग नङ मिडिया ति दङ जाका गै जों अमनो सानानि मुथु जे बाप दिउ सारे नायनि को बाननि पैसा को बाप कुनो दिनो फानफान याखारि नों नायदि चिनि टिप्रासानि दंथाय एडिसि आमचायो बुबनि दफारनो दाथानि साबनि सुबासु दंबा से रेभिनिउ मिनिस्टार साब रेभिनिउ मिनिस्टार आगियो बादल चौधरी चिनि बादल चौधरी को जगह खरकसा हाई रैंक नि कैबिनेट नि बिसिं हाई रैंक नि खरकसा मिनिस्टार चिनि बो जगह दंगिखा आमनो जखनो सारिमानो गै आमनो बाप सामुंता तांथुं बाप खालायखांखाय नों अलो बजार सफैनाय आबो जखनो सारिमानो गै दाबो एडिसि हाबांगो माहायनो खालाय दङ व फानबाय अटुरक बागै दं आबोले जोंबो सायमाया कारण जों एडिसि बिसिङो मा हाबियाखौ हाबका हांखाय जों सायमानाय दामो खायदांका दामो खायदो ओमफ्राय बिल्डिं दांगो दकानखौ बिल्डिं बिल्डिं अबराव नुकनानर बिल्डिं अर 200टा मतो स्टल दंना 200टा मिसिं 20टानो खुलक जागिया ताहलेबा आं बिल्डिं दांनो बिल्डिं कट खुसु गारि आनि तामफेरिनो आजाकानि फालनाय सिगरै बायनाय सिगरै आमनो जों बुजिथाय शुधु शो अफ एकर लुक माबायसि मिंगिया जों सामं खालाय बुंना नांनाय गांगो जों एकसे हाबांगो जों सायदेंखाय जों माबा जखन बुजिथारिनाय बाहायके अटो मागना बागै दं बाहायके बिल्डिं दं दांगै आहायनो खिग्लायसिमि तनिखा आमरखौ जों जखन जेकाय नायनाय गोसोखांगो चिनि आन्दोलन अमरखौ गियान दंनाय जों दिनिबो अजागानो चिनि लिडारफोरखौ दागोनि समाव जखन अजागानो जों नायदि दफानि बागै दफानो फियरिनि बागै जों जथेस्थ सामं खालाय दङ त्रिपुरानि टिप्रा सारकनो अमनो गयनाय नरक जखनो आगुगै फायदि चिनि दफा फियकजाना नांनाय जों बबेखौनो सायमाना नांनाय टिप्रा लेन्सारा जों बे बानजिनानि कुनो लामा गैया दफाना CAA नो जों बेसेबां अपोज खालायो आबन बागै जों आसुलायजा NRC बो दाखिनो हास्तियाव साबसिन आमनो जों नायो चिनि दाखुं रिपेयर त्रिपुरा संर जागमानि खबरनो जों बगै थांखाय खुंला 2017 साल CAA हायको आपु CAB दमनि CAB नो हामजा बियावै आजागा आन्दोलन खालायनायनि आन्दोलन थायो गोबां बर'सिनि दाबो केस हाजार केस पेन्डिं आपु साबो खालायरि साबो सरकार दमनि आबो जों खायमानि बादा एबर बिनिखाय सांबादिक सम्मेलन थायो सभा सावै दङ ससियेल मिडियायाव सावै दङ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट त्रिपुरा हास्तियाव चालु खांखाय चिनि टिप्रासा दफानाव निबायसिनाय कमर्सियेल अमहाय माने डाबल स्टैंडार्ड राजनीति बे जोङो दा खुंसिनि चिनि टिप्रासाराव अनेक केसेबो दाबो सोलिबाय दङ नरक अमहाय केतेबो राजनीति गांखाय डिवाइड एन्ड रुल खालाय नैजा
borok sabai tipra sabai tipra sara nasikmaya amti he rasni ta thungkiri जों bwskango jini thinango jini bwsabutwi pusulongni bagui जों o tipra len khatiklangma nungo nyaka bungni thangmani lama donglar dabu ko saltungtungno atar desni jini oro kawi dongo nung samani ke abo jotong rajniti kok sara kun kurikha जों सानो टिप्रालेन को आमचानि रुखसावै एडिसि आमचानि रुखसावै जों एडिसि ओ आन्दोलन खालायाखै तामनि बजार खायनायबा जों बजागा आन्दोलन खालायनाय बजागाव आन्दोलन खालाया आबो डिएमपि रो फिकेरिना निको गेले आबो चिनि इच्छा बरबो बुंनि इच्छा बर आगि अनेक खायके ओंखाय ब आफुके जों साइरि बानाराव आजागा आन्दोलन थाखै अरसे खालाय आबो तो बुंनि इच्छानि बेपार येबे आबो चिनि इच्छानि बेपार जों बजागा आन्दोलन खालायखाय दाबो ससियेल मिडिया नि जुग बजागा एडिसि ओ खायके ন্যাশনাল চ্যানেল রখায় এটা যত মিডিয়া বড় নয় মিয়া সে আনক কয়জন ইন্ডিয়ান এক্সপ্রেস ইন্ডিয়ান টাইমস যে পত্রিকা ফাটানি দं মানে যত কলকাইসিং দं বড় কন্টিনিউ খবর নাহারি দं আবো যত সেন্ট্রাল সাংসদ আছে आं दासिम फैलाफोरखौ साननानै सायख'गा गोबां गोनां जिएमपिनि आदर्श जे जामिनायफोरना जितेन चौधरी मोसावो जे नौतानि दिल्ली थाङै खालाय आबुन साखाबले थांनाय नभेम्बर 28 तारिखआव जों ट्रेन बाय त्रिपुरानि थांगौ 4:30 पास जानाफ्राव जों थाङो आरो डेमनस्ट्रेसन खालायगोन थांनांब्ले जों जत ससियेल मिडियानिबो खुलुमि दं तामनि बागै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट न त्रिपुरा हास्टेआव चालुता खालायदि जे बिदिनो खालायनानै जोङो त्रिपुरालाय मारिनाय मा हायरक जों आरो